Tipra Motha long live, Majra long live, Majra long live, Thansa Motha long live. Tipra Motha diwali asrama tarikan निर्वाचित Ini adalah Deputation wilayah Presiden Jadi borong rokno Thansa ni swbaina bagwi Thansa ni teman nukui tokang mana rasa tiba tu apa nak pokrok bikin zaman ni bagwi tu cengno false case lagi sini khano Tipra sarok Thansa teman ni apa khano komjur khajan bagwi pun aje cai tu pun apa pun dia sukses cengla kamu kai sini bubagrani leadership Tipra hani যত ত্রিপুরা সরক তাবো থানসানি দিকে হিমুই দङ অ থানসা সাকসেস सिनाय न आबो साइमानो न बेलायके प्रब्लेम जालायको आनि बागै जों दिनो जागा हम ददम थायो सिनि मोहनपुर कन्स्टिट्युएन्ट ब्लक कमिटि सिनि सिना ब्लक कमिटि मिलिवै अ जागा मोहनपुर SDPO थानि सिनि कयमलाय एडुकेशन डेपुटेशन लेखा तै जों अ जागा अमनो साका जे थिनांगो जाते কোনো কেস सिनि फल्सलि जेटा जों नुबुइ दं आर्मस एक्ट जेटा जों কোনো জায়গা जों आर्मस एक्ट हेकबा आर्मस एक्ट बाय जों केस फासमान मत কোনো জায়গা কোনো डिस्प्यूट गैया तै जों जागा NDPS केस रगो जेमन दिनै तिप्रासा दिनै मथानि सापर्टार जे उनि NDPS केस बाय गदाला मत কোনো सामक बाय जायगा आ जागा दिनै अमा हाइके केस रिजार्भ दिनै खाना कम दिनै खालामो जों दिनै नर्मे चेनेलनि बिसिपिसि सानानै मुचुंगो अमा हाइ फल्स केस फासुगै दिनै Tipra Mothani কোনো लिडार्स रक बखाबायग्ला बेबसो स्ट्रंग दिनै नरम नुखना दाबो बसि दिनै खंगाय दंख लामा वाति हिमपाना वाति बिसिङो वाति मानजालायनो अमा हाइके प्रोटेस्ट खालायदों जाते दिनै Tipra सरकनो अमा हाइ थांसांनानो केबता केबो दं सार म बस हालनि पार्टी मुंरावनो तै केस खालाय गोबां सालनि न दङ जेटा जों कोनो इनभल्वमेन्ट करे थानाय 29 तारिखआव नर खमलमनु खरा बरक कम बरक एकदम क्लिनि बागै आजागा बंनि बक्र मिहिजा आबो त Tipra Mothani कोनो दुस देबले आजागा नर Tipra Mothano दुस दिबै चिनि Tipra हास्तेनि MP र गोबां मन्त्रि र गोबां कक्सिन जायजों अमसे नायदि नर Tipra हास्तेव सरकार चालुगै दङ नर बम हाइके हेम्पार खाइदं बरमनु सरनो बम हाइके नर जे अननाय खाइदं आमो साकानि नायख्लाय दंनाय बेबागनु आनि बागै जत लोकरावनो बाहायनो हाय राजनीतिनो हामजाबेयाव दफाना हामजाबे दफानि बागै सामन खायनि बागै बुवाग्रानो बेबागनु लगैना बागै जतनन कयजाव आदि माने यागुलो तामो ककलाम सालायका आरो माने यागुलो अकनो सालायका जे अबनि डाक्टर एक्सन नांथु ते जे फल्स एलिगेशन जे केस रिजाल्ट माने अबरावनो उइड्र खालायनानै थु ते যারা রাজনীতিनि बागै अमा हाइ खालाय दंनाय र बरनो बसिन कयनाय फायदि नरगबो आमति तांगरि राजनीतिनो तर जाबे अमा हाइके सिंह कमजोरि खानि बागै चेष्टा ताखनि अमा के केस रि माने थाग्या के न बसाइ बम हाइ चला अब मिनांनो साइमानाय जुदि अमा हाइ केस रि माने अमा हाइ आर्म्स एक्ट एकेबा NDPS केस रबो जों जुदि तेबो चिनि लुकुरकनो मथा खालाय दंनाय चिनि लिडार्सनो जुदि कमजोरि खालायनानै चेष्टा खालाय नरक अमनो कमजोरिनि मने ताखलायदि जों थिनांगो तेबो राखाय जों चिनि हिमु लाइकबा चिनि डेपुटेशन नांलायनाय जुदि नि चिनि को खनाया अथवा चिनि को नाहारिया हकाय जों तेबो कथा आन्दोलन बसुक जना र केस रिजाखना ताबा जरा ते चिनि ओ जागा बुजन नगर अपने प्राइस जना दङ टोटल सारा तिरप्राव बसुक रिजाखना सारा तिरप्राव बहुत गोबां मा दङ गम हाइकै बुजि तंथ तिफानो बुजिया बेखौ खालायनाय करे आनि बागै अमनो कयनाय जे Tipra सरनो कमजोर खालायनानै नायमाने आबो नोंनि साक्सेस जोंला कारण Tipra सरनो कमजोर खालायनायखौ जों तेबो राखनाय नंगौ एलगार खयदो दिसु रमजा टंटा एरास खाखा जाके एरास खरो नै रगम जा तमनि जों जे बेल मानखा जों पुरा थाना बेल तानि बेल मानया तंग बे कारण रिलेशन करे बरक जे ओ जागा आर्म्स एक्ट रग एरियो आर्म्स एक्ट माने ताम्बा आर्म्स माने निया को सिलाय पा थामति जाखाय आक्रमण खालायमान हमनि आर्म्स एक्ट आमो दायमन